आदसा रायजोफोर जोंनि बर' हारिनि रायजो राजा गासैनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै नोंथांमोननि लागै मोनसे कन्टेन्ट आङो लाना फैबावबाय। आंनि चेनेल नायगिरि गासैखौबो नैबे आंनि गोदान भिडिअ आरोबाव बरायबावबाय। जायफोरा गोदानै फैदों बिथांमोन बयखौबो बरायबाय। रायजोफोर जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनो, जायफोरा आंनि कन्टेन्टफोरखौ मोजां मोनो, आंनि चेनेलखौहाय दिनै गोबां रायजो राजाफोरा नायो, गोबां गेदेमाफोरा नायो, गोबां बयक जानाय आदै मादै आबौ आयंमोन गासैबो नायो नङा होमबा रायजोफोर। दा गासैखौबो आङो बरायबाय। स' रायजोफोर नोंथांमोना कन्टेन्ट थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखादों मानि सायावहाय बाथ्राया फैगोन। स' बिनि सिगांनो मोनसे बेड निउस नङा होमबा रायजोफोर। जायफोरा क्रिकेट लाभार्स, खेला दुला नायनो मोजां मोनग्रा खेल नङा होमबा रायजोफोर। दिनै इन्डियाया गोबां गाज्रियै हारिबाय, जेनबाय, खोब दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर। दिनै सोरबा सोरबाया हरसे मेगन मोदै खालामबाय इन्डियाखौ सापर्ट खालामनानै नङा होमबा, जितिगोन देरहागोननि आसायाव दंमोन। जोंहा मानगोनां बड'लेण्ड टाइगार बिथाङाबो हरसे गाबबायनो रायजोफोर। नोंथांमोना बिथांनि चेनेलाव नायहैबानो जाबाय। बिथाङा हरसे क्रिकेट नायनानै हारिनायनि थाखाय गाबगासिनो दं दाबो रायजोफोर। मिथिबायना नोंथाङा नायहैनो हागोन, नोंथांमोना नायहैनो हागोन। अके रायजोफोर, दानिया फैदों मेन कन्टेन्टआवहाय। जोंहा ससियेल मिडियायावहाय गोबां जोंनि हारिनि गेजेराव गावजों गाव डिबेट खालामज्लायनाय, ससियेल मिडिया इउटुब फेसबुक गावजों गाव सोंखारिलायनाय, गावजों गाव थर्क बितर्कआ गोबां बारानिफ्राय बारा जानायखौ जों नुनो मोनदों नङा होमबा रायजोफोर। बिनि गेजेरावनो जोंहा दिपेन बर' सार, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि बिथाङाहाय इनडाइरेक्टलिहै मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंदों जे एक्स NDFBफोराहाय गावसोरनि जे गल आरो प्रिन्सिपाल जे थांखि बेखौ बुजिना लानाया मोजां होननानै बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदों। नोंथांमोना नायना लानो हागोन। सोरबाया जोंखौ बायजोनिफ्राय बुंदों, जोंनि माहारिनिनो सोरबा साफा सानैया दिनै बुंदों बिथांमोननि आइडिय'लजि प्रिन्सिपाला मा, बिथांमोननि आफादा मा सानदोंमोन, मा दैदेनदोंमोन बेखौ बिथांमोना बुजिनानै ला। एबसुआ खुनु गावनि ट्रेक, गावनि अन जि डिसिसननिफ्राय जोङो बिचलित जायाखै, जोङो दोरोदाखै। बेनिफ्राय रायजोफोर जोंहा एक्स NDFBनिफ्राय जानानै बिग्राय बिथाङाहाय ससियेल मिडियायावहाय गोबां बिखायाव नांनाय बाथ्राफोर, गोबां दुखु गोनां बाथ्राफोरखौ फोरमायगासिनो दङ। नोंथांमोननो बिनि क्लिपखौबो आङो गुसुङै होगोन, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। थारिखआवसो गुवाहाटि थांनानै फैदों, रन्जन सारखौबो लोगो लाना फैदों। अफिसियेलि जेबो गैयाथ' नोंसिनि मावनाय गैया। आंथ' जेबायदि खोनाबोदों गैया। ओमफ्राय नोंसोरो नैबेहाय ससियेल मिडियायाव दामखावगासिनो दं, जों नांगासिनो दं। अफिसियेलि गैयालै, गैया नङा, बे नङा। ससियेल मिडियायावहाय जोंहा एबसुनिफ्राय आरो UPPL सरखारनिफ्राय एक्स NDFBफोरनि जायफोरा जेलाव दङ बिथांमोननि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै गोबां बाथ्राफोर बुंबाय थानायखौ जोंहा एबसुनिफ्रायबो बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। खिन्थु बेराफारसेथिं जोंहा एक्स NDFB बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो मोन्दों जे बिथांमोननि थाखाय जेबोखौनो खामानि मावाखै, अफिसियेलि जेबो खामानि मावाखै होनना बिथांमोना क्लेम खालामबाय थादों। स' बिनिफ्राय जोंहा दिपेन बर' सारा बुंदों जे 24नि सिगां, थारमाने 2024 माने नैबेनि मास मोनसेल'सै होनना बुंजायो नङा होमबा रायजोफोर। डिसेम्बरनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसना जाफुङाब्ला, मावफुङाब्ला धरना होनायनि खोथा बिथाङा बुंखांबाय थादों रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। बोरै जायो नुसिगोन, सम आरो बोथोरा जोंखौ फोरमायलांसिगोन नङा होमबा रायजोफोर। जोंथ' एज ए रायजो राजा हिसाबै जोङो एज ए पाब्लिक हिसाबै, नर्मेल पाब्लिक हिसाबैथ' जोङो मोननैबो पार्टिनि बा मोननैबो आफादा जोंनि थाखाय इम्परटेन्ट नङा होमबा रायजोफोर। एबसु आरो लोगोसे NDFB बे मोननैबो आफादा जोंनि बर' हारिनि थाखाय इम्परटेन्ट आफाद नङा होमबा रायजोफोर। दा जोंनि गेजेराव जिहेतु दा मेन गाहाय दैदेनगिरिफोरानो दिनै जेल जानानै दङ नङा होमबा रायजोफोर। दा बिथांमोनखौ उदां खालामनायाव, बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नायावहाय जोङो एज ए रायजो राजा हिसाबै एबसुखौबो आरो जोंहा NDFBफोरखौबो लोगोसेयै खामानि मावनानै बिसोरखौ माबोरैहाय उदां खालामनो हागोन बिनि थाखाय सिन्था खालामनायखौ जों रायजो राजाफोरा बयबो लुबैयो, बयबो हास्थायो नङा होमबा रायजोफोर। दा सम आरो बोथोर जोंहा जिहेतु आबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सारा जि बाथ्रा होदों, जुदि डिसेम्बरनि गेजेराव बा 24नि सिगां जुदि मावफुङाब्ला नङा होमबा रायजोफोर, धरना मुभमेन्ट खालामनायनि बाथ्रा जोङो नायलांनोसै नङा होमबा रायजोफोर माबोरै जायो। मिडियाफ्राव गाबख्राव बुंगासिनो दं
आंनि फिसाया बिदि बोसोर जाबाय जेलाव थानाया आं एथ' बोसोरखौ आं बेबायदिनो गथ'खौ फेदेरबोबाय फोरोंबोबाय आं दा माजों मा खालायबावनो उफाय गैला राहा गैया जेबो बेफोरो नोंसिनि बिखायाव नाङा नामा नोंसोरथ' सा साज्रां ओरैनो पाब्लिक बायदि जानानै फैनानैथ' नोंसोर लिडार जायाखैना जातिनि नामाव एबसु जानानै नोंसोरो एबसुनि जानानैनो नांबोनानै लिडार जाफैबाय लिडार जानानै दिनैहाय सरखार सालायलायबावबाय अब्लाबो नोंसिनाव सोरबा बिमानि मेगननि मोदैया दिनैसिमबो नोंसिनि गोसोआव जायगा गैया आरोखि गाबखांनाय गैया आरो नोंस्रा अननाय गैया आरो बे बिमाफोरखौ रान्दि जानानै थानाय बिमाफोरखौ नोंसोरो अननाय गैया आरो बे जोबथेसालियाव थानायनि हिनजावफोरखौ बिमाफोरखौ नोंसोर अननाय गैया एसे सिन्था खालामदोब्रा जोंबो गोजोनगोन ना जों मालाय माजों मा खालामनो जों गावनो जेबो राहा गैयै जाबाय